दैबानानिफ्राय रैखा मोननांगौनि थाखाय बिटिआर सरकारनि राहा लानाया बे समनिफ्राय जागायबाय। दैज्लां बोथोरा सफैनायखाय फारफ्रोमबो बिथिङाव दैबानानिफ्राय रैखा मोननो आगु राहा लादों बिटिआर सरकारा। बेखौ मख'नो गोनांदि बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव दैबाना जानायजों रायजो राजाफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनाङो। रायजोनि दाब दाब जायगायाव गोबां रायजो राजाफ्रा बायदि गिख्रंथाव थासारिजों भुगिनाङो। नाथाय दिनै बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै बिटिआर सरकारा मोनसे आगु राहा लादों। बेबादिनो अदालगुरि जिल्लानि सुक्लाय आथिरिघाट जंगलगल बस्तियाव सुक्लाय दैमाजों गरा गिसिखानानै लामा बायलांनायखौ सरकारनि मावथांखिखौ नेयालासेनो इएम दावबायसा बर'आ गावनि फारसेनिफ्राय राहा खालामना होदों। खमैबो 40 मिटारसो गोलाव लामानि गरा गिसिखानायखौ जेसिबि ट्रेक्टर लाना फोसाबना होदों इएम दावबायसा बर'आ। आङो जोंनि बिटिआरनि वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनि इएम बिथांखौबो खावलायदों। दासिम सेंसन जायाखै, नाथाय सेंसन जानायखौथ' जों नेबाय थानो हाया। मानो होनना बुङोब्ला दैबाना फैगासिनो दङ। आं बेखायनो थांनाय बोसोरावनो नैबे खावसे बायनाय बेखौ जोङो थेयाब्ला जोंनि उदालगुरि जिल्लानि सोनाब पार्ट आरो तामुलपुर जिल्ला बेयो बरन'डिसिम सहैगोन बे दैया, जुदि बेखौ जों बे जायगायाव थेयाब्ला। आं बेखायनो देग्लाय आंनि एमसिएलएनि 2 दाननि जि बेथन, बे बेथनखौनो बाहायनानै आं बाहाय बे दैमाखौ थेनाय जादों। नङाब्ला गोबां खैफोद फैगासिनो दङ। आरो रायजोखौ आं खावलायदों, रायजो राजाफ्रा बोसोरसे बे लामाया बायनायाव गोबां खस्थ' खालामनो गोनां जाबाय। आं बिथांमोनखौ जोंखौ जाहाथे निमाहा होयो आं खावलायदों। गोबां खस्थ' खालामनांबाय। दा बेखायनो सरकारनि स्किमखौ आङो नेबाय थायालासिनो आंनि एमसिएलए फान्डनि बा आंनि एमसिएलएनि 2 दाननि दरमाखौ बाहायनानै आं बे दैमानि जि बायनाय, बे बायनायखौ आं दिनैनिफ्राय थेनो थाखाय जागायनाय जादों। सुक्लाय इरिगेसन जिखिनि माने बेहाय प्रजेक्ट सोलिबाय थादों, नाथाय दासिम बिथिं माने सफैनाय जायाखै। नैबे जंगल बस्ति सुक्लाय इरिगेसन प्रजेक्टआ बोरै मा खालामनो नागिरदों आं बुजि मोनाखै। बिथांमोनाथ' नै बिथिं थेनायनि खुनु माने खोथाखौनो सिन्था खालामा। जों गोबां खावलायबाय, नाथाय बिथांमोना बे सुक्लाय इरिगेसन जि प्रजेक्ट, बे प्रजेक्टखौ बोरै खालामदों बोरै खालामाखै जों मोन्थिया। खिन्थु नैबे खर'थिं बा नै जोंनि बे उदालगुरि जिल्ला पार्टथिं जेसेबांखिनि माथावरि बायदों बा हा खुरखादों, बिनि जेबो माने थेनायनि बा होबथानायनि जेबो राहा लाया खावलायसेयावबो। दा बेखायनो बिथांमोनखौ जोङो खावलायसेयावबो बिथांमोना राहा लायैलाय जों गावनो गाव माखासे खामानिखौ जों मावदों। आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारि बिथाङाबो नाजादों आरो बिथाङाबो आसाम सरकारनिसिम दैथायहरदों बेहाय माथावरि बानायनो थाखाय बा एम्बेंकमेन्ट बानायनो थाखाय। आरो बुंनो थाङोब्ला दासिम नैबे ओनसोलाव गोबां रायजोनि बिगा बिगा हा दैमाया खुरखानानै लांबाय। बे खुरखाजानाय रायजोफ्रा जेबो कम्पेनसेसनबो मोनाखै, जेबो मोनाखै। गोबां मानसिनि हा बे दैमानि बिखायाव दिनै थाहैबाय, नाथाय कम्पेनसेसनबो मोनाखै। आरो बे ओनसोलाव जेबो माथावरिबो दासिम गैथ'वा। दैमाया जेरै गोसो ओरैनो खुरखानानै बोहैलाङो। आरो दा बेखायनो बे ओनसोलाव गोबां जेंना। दा बे जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो थाखाय खावलायदों। आसाम सरकारखौबो जों खावलायदों, जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौबो जों खावलायदों। दा आङो मिजिंथिदों, आंबो सरकारनिनो सासे सुबुं हिसाबै मानगोनां जोंनि वाटार रिसोर्सनि इएमआ जाहाथे बे दैमाखौ एसे नायफैनानै बहा बहा स्किम नांगौ। जों बुंनायखौ बिथाङा फोथायो फोथाया आं मोनथिया, आंथ' बुंबायनो थायो। नाथाय बिथाङा फोथायो फोथायाबो बिथांनि खोथा। बियो सोमोनांथावानो खोथाया। नैबेथिं खुरनो नाङामोन दैया, नाथाय नैबे सुक्ला दैमानि जि बोहैनाय, बे बोहैनाय दिगा एसे आलदा। माने जेराव सौथुयो बे सौथुनायनिफ्राय आरो उल्थाथिं थाङो। दा बिदिनो जेथिं सौथु सौथा गेंग्रा गेंग्रि जानानै बे दैमाया बोहैबाय थायो। आरो जेथिं एसे हाया गुरि मोनो बेथिंनो साहा खोला सानजा सोनाब नाया, बिथिंनो माने हाखौ खुरखानानै दैमाया बोहैलांनो नागिरो। दा देग्लाय बा बे बोसोराव दैबानाया फैथ'यैखायसो, नङाब्ला बे बोसोराव बा नैबे जायगायाव बायनानै गोबां सिलिंखार जासिगौमोन दालागै। दा बेखायनो दैमा फैनायनि सिगां सिगां सरकारनि आसनिखौ जों नेयालासिनो दिनैनिफ्राय बेयाव थेनायखौ जागायनाय जाहैबाय। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन।
लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव जिसे थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।